बे समाव नोंथांमोननो दिनैनि गेजेराव सोलिनाय मोनब्रै सरकारि फोसावलायनि सोमोन्दै नोंथांमोननो फोसावना होनो नागिरदों। अदेबानि नोंथांमोना गोबाङानो खौरां बिजोंफोराव मोनखाबाय जानांगौ, अब्लाबो नोंथांमोननि थाखाय गोनांथि होननानै चेनेलनि थ्रुयै फोसावनो लानाय जादों। दा बे हिसाबै फार्स्टआव नुनो मोननाय जागोन गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय फोसावलाय। दा गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय फोसावलाय बादिब्ला बिथांमोनहा दिनै फोसावनानै होदों। नोंथांमोना नुनो मोननाय जागोन 27 एप्रिल 2021। दा बे जाहैबाय COVID-19नि गोसारनायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आरो बेजों लोगोसे बेनि एफिलिएटेड जेफोर कलेजफोर दङ, इनस्टिटिउसनफोर दङ, बेफोरखौ गासैबो बन्द' खालामथ'नो थाखाय खावलायनाय जादों। आरो बेयाव बिथांमोनहा लिरदों जे बिथांमोननि इउनिभार्सिटिजों आरो बिथांमोननि एफिलिएटेड कलेजफोरजों खुंजानो गोनां गासैबो एग्जामफोरखौ पस्टपन खालामनाय जाबाय होनदों। आरो बेखौ फैगौ 11 मेसिम खालामथ'नाय जादों होनदों। फैगौ 11 मेसिम बेखौ 27 एप्रिलनिफ्राय 11 मेसिम खालामथ'नाय जादों। बेखौ नोंथांमोनहाबो नुदों बाहाय जिखौ होदों। आरो बेजों लोगोसे बिथांमोनहा होफिनबावदों जे गासैबो बे इउनिभार्सिटिजों सोमोन्दो थानाय गासैबो फसंथानफोर, कलेजानो जा मायानो जा, गासैखौबो बिनि हस्टेलफोरखौबो 11 मेसिम क्ल'ज खालामथ'नो थाखाय बिथांमोनहा खावलायनायखौ नुदों। दा बे मोनसे फोसावलायमोन। बेनिफ्राय थोंजोङै बारलांदिनि मोनसेबाव बाहाय नुनो मोननाय जागोन बाक्सा डिस्ट्रिक्ट, बेनिफ्राय डिपुटि कमिशनारनिफ्राय मोनसे फोसावलाय होदों जे बाहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो जिहेतु कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाया बांगासिनो दङ। दा बेखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा सरकारि नियम बादियै बाहाय फोसावनानै होनाय जादों जे दिनैनिफ्राय लवार प्राइमारि, आपार प्राइमारि आरो बेयाव लोगोसे गभर्नमेन्ट आरो नन गभर्नमेन्ट गासैखौबो स्कुलफोरखौ बन्द' खालामनो थाखाय खावलायनाय जादों। गाहाय क्लास 8सिम मेनसन खालामनानै होदों। बेजों लोगोसे प्रि प्राइमारि स्कुल, जायखौ नार्सारि एबा किन्डार गार्डेन, बिथांमोननिखौबो बाहाय मेनसन खालामफानाय जादों प्रि प्राइमारि। बेखायनो प्रि प्राइमारिनिफ्राय लानानै आप टु क्लास 8सिम बेखौ क्ल'ज खालामथ'नाय जादों। बेखौबो बिथांमोनहा फोसावनानै होनाय जादों। दा बे मोनसे थांबाय नोंथांमोननि सिगाङाव। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बाहाय आसाम सरकारनिफ्राय आसाम सरकारनि फोसावलाय। बाहाय आसाम सरकारनि हिसाबै बाहाय नुनो मोननाय जादों देग्लाय 27 एप्रिल हिसाबै बिथांमोनहाबो बाहाय फोसावदों जे COVID-19नि बांनायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहाबो बाहाय फोसावदों जे आसामाव गासै मोनाबिलिनि 8टानिफ्राय 8 रिंगानिफ्राय फुंनि 5टासिम दैलि नाइट कार्फ्यु सोलिसिगोन होनदों। गासैबो टटेलि बन्द' जासिगोन बेखिनि समावहाय। आरो बेखिनि समाव माखासे अफिसियेलि एबा सरकारि आरो माखासे मेडिकेल बिफाननि जायफोर मानसिफोर दङ बा खुंथायनि बिथांमोना सोलिनो हागोन। बेनिफ्राय बाखि पाब्लिकनि थाखाय बियो गासैबो प्रहिबिटेड जागोन। दा बेखौ फोसावदों। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव मोनसे जाहैबाय नोंथांमोना नुदों इलेक्सन कमिसन अफ इन्डिया बिथांमोननिफ्राय फोसावनाय। बेबो दिनैनिनो फोसावनाय नोंथांमोना नुदों। बाहाय इलेक्सन कमिसननिफ्राय होदों जे आसाम, बेनि अनगायैबो तामिलनाडु, वेस्ट बेंगल आरो केरेला, पुडुचेरी, बेफोर गासै मोनबा रायजोआव इलेक्सन जादों। बाहाय एसेम्बलि इलेक्सननि रिजाल्टखौ 2 मेआव फोसावनो थाखाय लानाय जादों, जेरै जोंनि आसामावबो। नाथाय बे बेलायाव COVID-19नि थाखाय बेखौ स्ट्रंलि खालामनानै रिजाल्टखौ होनो थाखाय खावलायनायखौ नुनो मोननाय जादों गासैयावबो। बाहाय रिजाल्ट मोननायनि थाखाय बा रिजाल्ट होनायनि थाखाय सिगांनि बायदि गेदारिं जानानै भट साननाय मानाय बेयो थानो मोननाय नङा होनदों। आरो बेजों लोगोसे जायफोर केन्डिडेटफोरा देरहागोन बिथांमोनाथ' गोबां रंजानो लुबैगोन। दा बेयावबो रंजानायाव गेदारिं जानो मोननाय नङा होनदों। दा बेखौ बिथांमोना फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। अदेबानि बुंनो थाङोबा बियो रिजाल्टनि फैगौ 2 मे रिजाल्टनि थाखाय बेखौ फोसावनानै होनाय जादों इलेक्सन कमिसन अफ इन्डियाया। दा बेखिनि गासै मोनब्रैनि फोसावलायखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैदोंमोन। आसा खालामो उननि समफोरावबो फैयोबा नोंथांमोना नुगोन। अदेबानि बेफोरखौ नोंथांमोनहा भिडिअ आकारै मोनाबाबो नोंथांमोना कमिउनिटियाव मोननाय जायो। कमिउनिटियाव नोंथांमोननो होगारना होनाय जायो। जायफोरखौ नटिफिकेसनफोरखौ सर्टलि मोननाय जायो बेखौ आङो सर्टलि नोंथांमोननो इमिडियेट फोसावनानै होनाय जायो। नोंथांमोनहा बेखौ फरायनानै लानो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।